लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडियोआवहाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं बे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो गोदान भिडियोनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडियोखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। स' गिबियावनो दङ नोंथांमोना नायनो होननानै नेनानै थाबाय थानाय आरो कमेन्ट खालामनाय संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 13 खौ मैया बिथांमोना बगाजुलि कमेडियान चेनेलनि गेजेरजों हगारनानै होबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना बे एपिसड 13 खौ जाय नायनो थाखाय नेनानै दंबाय थायोमोन आरो जाय दासिमबो नायाखै बिथांमोना बगाजुलि कमेडियान चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो आरो जायफोरा नायखांबाय बिथांमोना फैनो गोनां पार्ट एबा एपिसड 14 खौ नायनो थाखाय नेनानै थाथ'दो आरो जायफोरा पार्ट 14 एबा एपिसड 14 खौ नायनो थाखाय गोसो गुदुं बिथांमोना भिडियोखौ नायनानै बयबो सापर्ट खालाम जाहाथे बगाजुलि कमेडियान चेनेलनिफ्राय नोंथांमोननि सापर्टजोंनो बिथांमोनाबो थाबैनो एपिसड 14 खौ हगारनानै होयो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ एमबि प्रेजेन्ट बेनारनिफ्रायबो देंखो बोदो मुंनि गोदान मोनसे अफिसियेल मिउजिक भिडियो फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडियोआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मिथुराज बर' आरो मृदुस्मिता बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों बर'निनो लेजेन्डारि सिंगार सुलेखा बसुमतारी आरो मिजिं बरगयारी बिथांमोना बे गोदानै फैनो गोनां देंखो बोदो मिउजिक भिडियोनि अफिसियेल टिजार भिडियोखौ एमबि प्रेजेन्ट चेनेलाव हगारनानै होखाबाय आरो फुल मिउजिक भिडियोखौबो साननैसो उनावनो बिथांमोना एमबि प्रेजेन्ट चेनेलनि गेजेरजों हगारनानै होसिगोन। स' नोंथांमोना नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ एनएमभि अफिसियेल चेनेलनिफ्रायबो मोनसे गोदान मिउजिक भिडियो रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर जाय मिउजिक भिडियोनि मुङानो जादों सिन्दाय बुन्था आरो बे मिउजिक भिडियोआवनो फाव खालामगिरि महरै दङ जिरि बसुमतारी, नबजित कच, मृगराज ब्रह्म बिथांमोना। स' लोगोफोर नोंथांमोना बे सिन्दाय बुन्था अफिसियेल गोदान मिउजिक भिडियोखौ जानांगौ गोबाङानो दासिमबो नायाखै आरो नोंथांमोना दासिमबो नायाखैब्ला एनएमभि अफिसियेल चेनेलाव थांनानै बे मिउजिक भिडियोखौ नोंथांमोना नायहैनो हागोन आरो बिथांमोननि चेनेलाबो गोदानसो बिनिखायनो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामनो हागोन। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि मोननैसो भिडियोनि शर्ट आपडेटआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बर'नि माखासे फैनो गोनां सावथुनफोर आरो मिउजिक भिडियोफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।